खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो स्पेशल भिडिअ लाबोदों। नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै भिडिअआ माने सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो हेल्थ आइडि कार्डखौ जोङो माबोरै डाउनलड खालामो आयुष्मान कार्डखौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। आं बे हेल्थ आइडिखौ माबायदि एप्लाइ खालामो आं सिगांनि भिडिअआव नोंथांमोननो होखाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव हाबनानै भिजिट खालामनानै चेनेलफोरनि भिडिअखौ नायबानो जाबाय। गोबाङानो नायनो रोङा दै, बिनिफ्राय नैबे भिडिअखौ फेसबुक पेजाव नायदोंबा नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामना लादो आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो हागोन। अब्ला बारा गोबाव खालामनाला भिडिअखौ जागायनोसै, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। अब्ला जोङो मोनसे ब्राउजार खुलिना लानांगोन। क्रम ब्राउजार बयनिबो मबाइलाव थायो, जायफ्रा इन्टारनेट सलायो जायफोरनि मबाइला गिदिर बयनिबो मबाइलाव क्रम ब्राउजारा थायो। अब्ला क्रम ब्राउजारखौ अपेन खालामना लादो। अब्ला आं अपेन खालामबाय। बेयाव नोंसोर नुदों सार्च अर टाइप, बेयाव नोंसोर लिरबानो जाबाय हेल्थ आइडि कार्ड डाउनलड लिरबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय। सिगांनि पेजआनो दं बेयाव आबा नाम्बार, बेयाव नोंसोर खनसे थुनानै नायबानो जाबाय। आबा नाम्बाराव बेनिफ्राय नायबानो जाबाय बेनि पेजआ बेफोरबायदि ओंखारगोन आयुष्मान भारत डिजिटेल मिशन। बेखौ नोंसोरो डाउनलड खालामनो थाखाय नोंसोरो नैबे गाहायाव नुदों लगइन, बेयाव खनसे थुनानै नायबानो जाबाय। बिनिफ्राय जायफ्रा एप्लाइ खालामाखै दाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे गोजौआव दङ क्रिएट आबा नाम्बार। आं बे एप्लाइ खालामनायनि भिडिअखौ सिगाङावनो होखाबाय। जायफ्रा दासिमबो नायाखै, जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो कार्डखौ, नोंथांमोना नैबे चेनेलनि भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोना भिजिट खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। अब्ला जागायलांसै, आङो माबायदि डाउनलड खालामो बेखौ खोन्थागोन। अब्ला आङो लगइनाव थुनोसै। नायबानो जाबाय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय नोङो नोंनि बे हेल्थ आइडिखौ नोङो डाउनलड खालामनो थाखाय नोङो मबाइल नाम्बारजों बाहायो, आबा नाम्बारजों बाहायो। बिनिफ्राय आङो दा खोन्थागोन मबाइल नाम्बारजों खालामनानै। बिनिफ्राय नायदो बेयाव मबाइल नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय नैबे खेबसाखौ बेयाव एन्साराव होबानो जाबाय। एन्साराव बेयाव खेबसाखौ लिरनानै होबानो जाबाय। अब्ला आं होलांसै, नोंसोर नायबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव आं गासिबखौबो होजोबबाय। बिनिफ्राय आङो दा कन्टिनिउआव थुनानै होनोसै। अब्ला नोंनि मबाइलाव अटिपि नाम्बार मोनसे थांगोन, नों बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। अब्ला आंनाव अटिपि नाम्बार फैबाय, आं बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होनोसै। बेनिफ्राय आङो बेयाव अटिपि नाम्बारखौ होखांबाय। बेनिफ्राय नैबेयाव दङ कन्टिनिउ, बेयाव खनसे थुनानै होनोसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नोंनि नेमा ओंखारगोन, नोंनि कार्डनि नामा ओंखारगोन। नोङो बेखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंसोर नैबेयाव नुदों आबा नाम्बार, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नायबानो जाबाय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नोंनि कार्डआ नुजाफैगोन, बेयाव नायबानो जाबाय। बेनिफ्राय नोङो बे कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय बेयाव दंखायो अप्सन डाउनलड आबा नाम्बार कार्ड, बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थाखानि जायफ्रा नैबे कार्डआव नामफ्रा गोरोन्थि दङ बेखौ नोंसोरो इडिट खालामनोबा, नोंसोरो चेन्ज खालामबा, कारेक्सन खालामबा नैबे गोजौआव दङ माइ एकाउन्ट, बेयाव 3 डट दं, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव गोबां अप्सन नुगोन नोंसोरो, बेयाव दङ इडिट डिटेल्स, बेयाव नोङो नोंनि नामफोरखौ चेन्ज खालामनो हागोन। नोङो माखौ चेन्ज खालामनो गोसोबायदि नोङो नायजोर कारेक्सन खालामनो हागोन। बेनिफ्राय बे गाहायाव दङ आपडेट इमेल एड्रेस, नोंनि बे जिमेल एड्रेसखौ नोङो बेयाव चेन्ज खालामनो हागोन। बेनिफ्राय आपडेट मबाइल नाम्बार, नों मबाइल नाम्बारखौबो आपडेट खालामनो हागोन, सोलायनो हागोन। बेनिफ्राय सेट पासवर्ड, नोङो नोंनि पासवर्डखौबो चेन्ज खालामनो हागोन, निउ पासवर्ड होनो हागोन। नोंसोर गासैखौबो हाजोबगोन। बेयाव दङ रि केवाइसि भेरिफिकेसन, नोंथाङा नोंथांनि बे भेरिफिकेसनखौ फार्स्टनिफ्राय रि केवाइसि खालामफिननो हागोन, नोंथांमोना गोसोबायदि खालामनो हागोन। अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि डाउनलड खालामबानो जाबाय। बेयाव नोंसोरो अब्ला डाउनलड अप्सन नुदों, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायबानो जाबाय बेयाव डाउनलड जाबाय, बेयाव अपेन खालामबानो जाबाय। गोजौआव फैखाबाय आंना, नोंसिना फैयाखैबा फाइलाव थांबानो जाबाय। बेनिफ्राय नायबानो जाबाय कार्डआ बेफोरबायदि ओंखारगोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो गावबागावनि हेल्थ आइडि कार्डखौ, नोंथांमोना बेमारि कार्डखौ बेफोरबायदिनो डाउनलड खालामना लानो हागोन। एप्लाइनि भिडिअखौ आं सिगांनि भिडिअआवनो होखांबाय, जायफ्रा दासिमबो नायाखै, एप्लाइ खालामनो रोङा, नोंथांमोना नायनानै एप्लाइ खालामहैबानो जाबाय। सिगांनो आङो अलरेडि खालामना दोनखाबाय, आंनि चेनेलाव भिजिट खालामनानै नायबानो जाबाय। बेनिफ्राय आं बुंनो सानो दासिमबो फेसबुक पेजखौ दाबो फल' खालामाखै, आङो डिसक्रिपसनाव होदों। आङो फेसबुक पेजाव जेसेबां आंनाव कमेन्ट खालामना सोंहरो आं रिप्लाइ हरो।
नाथाय इउटुबाव आङो बांसिन रिप्लाइ खालामनो हाया। जायफ्रा दासिमबो फेसबुक पेजखौ फल' खालामाखै नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामना लाबानो जाबाय। डिसक्रिपसनाव लिंकआ दङ। बिनिफ्राय जायफ्रा फेसबुक पेजाव नायदों नैबे भिडिअखौ इउटुब लिंकखौ आं गोजौआव होदों। इउटुब चेनेलखौ नोंथांमोना इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। इन्सटाग्रामावबो दङ, नोंथांमोना इन्सटाग्रामावबो मोननो हागोन। बिनिफ्राय टुइटारावबो दङ, आंखौ टुइटारावबो लोगो हमनो हागोन। अब्ला दिनै भिडिअ एसेनोसै। फुल भिडिअ नायनो थाखाय थेंक इउ। नोंथांमोनखौ आंनिफ्राय साबायखर बावहरबाय।